सिमेन्ट बि आब्दुलाराय बाथौ गौथुमा दिनै बाथौ थानसालि गोदानै लुफुंनांगौनि सायाव सावरायनायजों लोगोसे सिजौआरि बाथौ मोनथिना आरो आरज फोसावग्रा बै बिजाबखौ बेखेवदों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट बि आब्दुलाराय बाथौ गौथुमा गुद्राम स्वर्गियारिनि मासि सामलायनायाव गोजाम बाथौ थानसालिखौ गोदानै लुफिननांगौनि सायाव मोनसे सावरायमेल लानाय जायो। बे सावरायमेलावनो सुजु आफादा दिहुननाय सिजौआरि बाथौ मोनथिना आरो आरज फोसावग्रा बै बिजाबखौ बेखेवनाय जायो। बे हाबाफारियाव बिजाब बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लादों अल बड' प्राइमारि टिचार एस'सिएशननि बारग' आफादगिरि सबिन स्वर्गियारिया। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन आफाद गौथुमनि दैदेनगिरि बिबानगिरिफ्राबो दिनैनि बे सावरायमेलाव बाहागो लादों। फोसावजानाय सिजौआरि बाथौ मोनथिना आरो आरज बिजाबखौ मोननो थाखाय नैबे मबाइल नाम्बार 8402826843 आरो 9101895270 आव थोंजों सुलाद लानो हागोन होननानै मिथिदों। गिबियाव आफा इसोर बोराइ बाथौखौ सोंग्रिहरनानै गासै रादाब बिजों नोंथांमोनखौ सिजौआरि बाथौ आरज आरो मोनथिना बे बिजाबनि सुजु आफादनि जानानै नोंथांमोनखौ बरायग्रोबाय। दुलाराय बाथौ गौथुमनि माखासे हाबाफारिफोर जेरै बाथौ धोरोमखौ फोसाबनानै फोगोमनानै दुलाराय बुहुमाव मुलुगनां खालामनाय, बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा गुबुन गुबुन राव हारिजों गोरोबनो थाखाय गुबुन गुबुन राव आरो हांखोजों लिरनाय गोबां बिजाबनि आंखाल जानानै दङ। दा बेफोर बिजाबफोरनि आंखालखौ नुनानै सिमेन्ट बि दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे थांखि लादों जे जि हायो गांसे गांनै बिजाब दिहुननायनि गेजेरजों गुबुन गुबुन राव आरो हांखोजों बिजाब लिरनानै जाहाथे एसेब्लाबो बाथौ धोरोमखौ गुबुन हारिनि गेजेराव फोसावनो हायो नामा बेखौ नोजोर बोनानै सिजौआरि बाथौ थान्दै आरो मोनथिना बे बिजाबखौ ब्रैथि खेब फोसाबनानै बे ब्रैथि खेबाव बर' रावजों असमिया हांखोजों लिरनानै बे बिजाबखौ सुजुनाय जादों। दा बे बिजाबखौ सुजुनायाव जोंखौ गोबां गेदेमा बिथांमोना, गोबां फोरोंगिरि सारमोन, गोबां साख्रि आवलाफोर, गोबां समाजनि मोजां सिन्था खालामग्रा बिथांमोन, गोबां पलिटिकेल दैदेनगिरि बिथांमोना जोंनो गोबां रां अनसुंथाइ होनानै जोंखौ बे बिजाबखौ आबुं महर होनायाव हेफाजाब होदों। दा बिनि गेजेराव जों रायखांनो गोनां जायो, जोंनि बे बिजाबखौ दिहुननायाव रां अनसुंथाइ हरनो हानाय बर' कछारी अनसाय हायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मुस्रि मिनेस्वर बसुमतारी सार आरो BKWSनि गासै मावफुं सोद्रोमा आरो अफिस स्टाफ बिथांमोना जोंनो अनसुंथाइ हरदों। बेजों लोगोसे जोंनि ओनसोलनि गोबां बिजनेसमेन, साख्रि आवलाफोर, गोबां मोजां सिन्था खालामग्रा मानसिफोर बिथांमोना आरो गासै रायजो राजाया रां अनसुंथाइ होनानै जोंखौ बे बिजाबखौ आबुं महर होनायाव हेफाजाब होदों। बेनि थाखाय आं सुजु आफादनि जानानै बिथांमोन बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। जोबनायाव आं आसा खालामो जोंनि बे बिजाबखौ गासै रायजो राजाया अनसायगोन, बयबो बायनानै जाहाथे जोंनि बे बिजाबखौ फरायगोन, जोंखौ हेफाजाब होगोन बे मिजिंखौ थिबाय। आरो जों आसा खालामदों जों बेबायदिनो इयुनावबो बेबायदि माखासे धोरोम बिजाब गुबुन रावजों, गुबुन रावनि हांखोजों जों दिहुननायनि माखासे थांखि जोंहा दंबावो। खुलुमबाय। गिबियावनो गासैबो पर्टेल निउस रादाब बुथुमगिरि बयनिसिमबो सिमेन्ट बि दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बयनिसिमबो गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। गोजोनथाव रादाबखौनो बुंनांगोन। दिनै जोङो सिमेन्ट बि दुलाराय बाथौ गौथुमा गोबाव सम नाजानायनि गेजेरजों ओनसोलाव थानाय दैदेनगिरि बिथांमोनखौ लाफानानै राजखान्थिनिफ्राय लानानै माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लाफानानै दिनै सिमेन्ट बि दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय थानसालियाव मोनसे गोनांथार सावरायमेल हांख्रायनाय जादों। बे मथे जोंनि मेला जाफुंसार जादों। गाहायै जों मेलखौ जोंनि 1975 मायथाइनिफ्राय लुजेननानै दोननाय जोंनि थानसालि, बे थानसालिनि जा थासारि, जा अबस्था बे बारा मोजां नंला। गिसि दैजों सिनानै सेरमायनानै सारा गाबाय थानाय बे अबस्थासै। दा बे थासारिखौ लानानै जोङो रायजो राजा आरो दैदेनगिरिफोरखौ लानानै सावरायनायनि गेजेरजों जोङो राहा लामा मोनगोन नामा लुफुंनो हानायनि।
समायना रमायना बोखावजायै लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय बे सिमेन्ट बियाबनि गाहाय थानसालिखौ जों साबसिन हामसिन लुफुंनायनि मिजिंजों सावरायनायनि गेजेरजों थांखि लालायनानै जों लुफुंनो हागोन नामा बे मिजिंखौ लाना गाहाय दिनैनि मेलखौ जों लिंनाय जादों। आरो बेजों लोगोसे जोङो मोजांथार खौरां आरो जोङो सिजौआरि लेखा आर'ज आरो मोनथिना बेखौबो जों बेखेवफानाय जादों। गाहायै जोङो रायजो राजाखौ बेखौनो खावलायगोन, दैदेनगिरि राजखान्थियारि दैदेनगिरिफोरखौ आं बेखौनो खावलायगोन जेन जोंनो राहा लामा होयो बे थानसालिखौ समायना महर लुनायाव अनसुंथाइजों लोगोसे सरकार फालनिफ्राय माबाफोर राहा लामाफोर दङ नामा बेनि थंफोर बा मा लामाजों थाङोब्ला जों बेफोरखौ मोनफुंनो हागोन बा लुफुंनो हागोन बेखौ आंनि सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै बयनिसिमबो खावलायनाय थाबाय। दैदेनगिरि आरो राजखान्थिगिरि आरो माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बयनिसिमबो गले गले खावलायनाय जोंनि थानसालि लुफुंनायनि जेन सुबिदा बेबस्थाखौ जेन बयबो सावरायनायनि गेजेरजों खालामनो हायो बे मिजिंखौ आं लाबाय। जोबथारनायाव सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बयनिसिमबो धोरोमारि गाहाम हामलायनायखौ जासिनानै आंनि बुंनायखौ बेखिनि फोजोबबाय। गोजोनबाय। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativpublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।